हेल' लोगोफोर, आंनि बे बड' स्मार्ट टेक्न'लजि चेनेलाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय। लोगोफोर, गोबावनि उनावसो आङो मोनसे भिडिअ लाबोबाय थानाय जागासिनो। दा मानि जोबोद स्ट्रिक जादों आरो समखौनो मोनाखै। नाथाय आङो नोंथांमोननि सिगाङाव साननै सानथामजोंबाबो खनसे भिडिअ लाबोगोन आरो जाय भिडिअ लाबोगोन बेयो इनफरमेटिभ जागोन। स' नोंथांमोना दिनैनि भिडिअनि गेजेरजों मिथिनानै मोनगोन जे नोंथांमोना जे बुंबाय थायो भिउस फैयाखै, साबसक्राइबार फैयाखै, मानि थाखाय भिउस फैया। अके, भिउस फैयैनि जाहोना बेनो, नोंथांमोना वाइटि स्टुडिअ'नि गेजेरजों मोनसे आपडेट फैदों, बिनियाव आं नोंथांमोननो खिन्थालांगोन भिउसआ मानि थाखाय फैयाखै। अके, आरो मेन बिनि मेन रिजनानो जाहैबाय थामनाइल। नोंथांनि थामनाइलनि थाखाय माखासे टिप्स हरदों इउटुबा। स' बेखौ माबोरैहाय नोंथांनि थामनाइला जानांगोन, हानायमानिखौ भिउस बोरैहाय लाबोनो हागोन, बे भिडिअनि गेजेरजों आं नोंथांमोननो खिन्थागोन। भिडिअखौ फार्स्टनिफ्राय लानानै जोबजासिम नायलांगोन होननानै आं आसा खालामो। लोगोफोर, फार्स्टआवनो आं बेयाव वाइटि स्टुडिअ एप्लिकेसन अपेन खालामबाय। अपेन खालामखांनायनि उनाव एनालिटिक्सआव आं क्लिक खालामगोन बेहाय। अके, एनालिटिक्सआव क्लिक खालामबा your weekly recap is here, बिनि सोमोन्दैथ' आं भिडिअ बानायखाबाय। बेयाव सप्तायाव नोंथाङा बेसेबां साबसक्राइबार मोन्दों, बेसेबां भिउस मोन्दों आरो बेसेबां नोंथाङा बबे बबे भिडिअआ बांसिन भिउस फैदों बेयाव मिथिजोबगोन। आरो बिनि रिलेटेड नोंथाङा भिडिअ बानायब्ला आरो बेफोरबायदिनो भिउस फैगोन, बेफोरबायदिनो आरोखि। स' बेयाव टप 3नि भिडिअ फैदों, ओमफ्राय बेयाव लाइक, शेयार, कमेन्ट्स बेसेबां मोन्दों बे फैजोबगोन। अके, ओमफ्राय बबे बबे भिडिअआव नोंथाङा बांसिन भिउस मोन्दों बेयाव ओरैनो जास्ट मोनसे गेम गेलेनांगौ, बेफोरबायदि आरो। बिनि सोमोन्दै आङो भिडिअ बानायखादों सिगाङावनो। बाट आङो दिनै नोंथांनो मा खालामगोन बेखौ खिन्थाया। नोंथांनाव भिउस बांसिननिफ्राय बांसिन भिउस फैनो मा नांगोन, जोंहा थामनाइल। थामनाइला जोंना मोजां जानांगोन। नोंथांनि भिडिअआ जेसेबांखिनि माबायानो कुवालिटि ल' कुवालिटियानो जाया मानो, जिखिनि भिडिअआनो जाया मानो, नोंथांना जुदि थामनाइला जुदि क्लियार आरो जोबोद नोंथाङा मोजाङै प्रफेसनेल थामनाइल हाइ रिजलिउसनाव आपल'ड खालामदों थामनाइलखौ, अब्ला नोंथांनि भिडिअआ जिखियानो जाया मानो बेखौ क्लिक खालामथारगोन, नोंथांनि भिडिअखौ नायखाथारगोन। बियो थामनाइलनि थाखायसो भिउसआ जोंना मेनआ जोंना थामनाइल। थ' जों थामनाइलखौ माबोरैहाय बानायनांगौ बिनि सोमोन्दै टिप्स होनाय जादों। स' आं बेखौ स्लाइस खालामगोन खनसे, बेफोरबायदि नै बेयावनो दङ top tips for your thumbnails. नोंथांनावबो बेफोरबायदि आपडेट फैदोंब्ला नोंथाङाबो बेफोरबायदि बुजिनानै ला, आं नोंथांमोननो खिन्थागासिनो। स' बेयाव आं क्लिक खालामबाय। खालामनाय लोगो लोगो बेयाव थामनाइल्स हेल्प भिउवार्स चुज इउ, माने भिउवार्सआ नोंथांनि थामनाइलखौ जुदि मोजाङै नुयोब्ला नोंखौ सिलेक्ट खालामगोन, नोंखौ सार्च खालामगोन, नोंथांनि भिडिअखौ नायबाय थानो गोसो जागोन। आरो भिडिअखौ मोजां मोनोबा बेथ' साबसक्राइबथ' खालामखागोन, नाथाय साबसक्राइब खालामाबाबो नोंथांनाव एटलिस्टथ' भिउसथ' फैगोनथ'। स' बेफोरबायदिनो आरो let's see how your thumbnails are doing. नोंथांनि थामनाइला माबोरै जानांगौ आरो माबोरै जागासिनो, खामानि होदोंना होआखै बेखौ नायनो थिनदों। स' आं बेखौ स्लाइस खनसे खालामबाय। खालामनायनि उनाव this thumbnails are working well, बेयाव टप 3 भिडिअनि थामनाइल दङ मोनथाम। स' बे मोनथामा गोबां माने खामानि होदों जाहैदों। माने बेयाव आङो क्लियारलि लिरनानै होदों आरो बेफोरबायदि जानांगोन आरो थामनाइला। बेयाव बेफोरबायदि थामनाइलखौ आङो जुदि आरो गुबुन भिउस फैथारै भिडिअआव आङो बेफोरबायदि थामनाइल बानायोब्ला आङो बेफोर बै भिडिअफ्रावबो बिनि बेफोरबायदिनि भिउसआ फैगोन, बेफोरबायदि फोरमायदों। स' बेफोरबायदिनो थामनाइलखौ बानायनांगौ, मोजाङै क्लियार नुनाय जानांगोन। आरो बेफोरबायदिनि बबे भिडिअआव नोंथांना बेफोरबायदि थामनाइलाव जुदि भिउस फैयाखै, बेनिफ्राय नै बेफोरबायदि थामनाइलखौ सेम टु सेम बेफोरबायदि होनानै बेखौनो कपि खालामना होनाङा, बेफोरबायदि नङा। नोंथाङा भिडिअनि हिसाबै मा भिडिअ बानायदों बेखौ नोंथाङा लिरनानै बेफोरबायदिनो होनांगोन, अब्लानो बै भिडिअआवबो भिउसआ फैगोन आरो। स' ओमफ्राय बेयाव बुंदों here's how to give your thumbnails every chance to shine. एबार नायनोसै बबे बबे थामनाइल्सआ, बबे बबे भिडिअनि थामनाइल्सआ खामानि होदों होआखै। आंखौ स्लाइस खालामबाय। ओमफ्राय make sure they are clear and easy to read, माने बेफोरो आंनि बेयाव 9था थामनाइल दं बेयाव गासिबो, आरो गोबां थामनाइल्स दंबावो, गोबाङानो माने खामानि होबोगासिनो, दाबो होगासिनो। स' बेफोरबायदिनो क्लियारलि नुनाय, गोजाननिफ्रायनो सिनायनाय, फकास आरो हाइ रिजलिउसन्स, एकदमबारे थामनाइलनि साइज नोंथाङा थामनाइलखौ क्रियेट खालामनांगोन, बेफोरबायदि फोरमायदों। जेरावनोखि जोङो बबेबा कालार्सआव जेनेबा थामनाइलनि बेकग्राउन्डआ मा, बिनि हिसाबै बे बेकग्राउन्डआव बबेयो साइन जायो, माने बबेयो जोंख्लाबो गोजाननिफ्राय सिनायहरनाय, बबेखौ रोखा रोखा सिनायनाय कालार्स आरो फन्ट्स, जिथु फन्ट्स नोंथांनि जिथु लेटार फन्ट्सनि स्टाइल बेखौबो नोंथाङा बेफोरबायदिनो बे हिसाबै लागायनांगोन आरोखि, जेरावनोखि बेयाव आंनि गासैबो थाम्बनेल्सआ रोखा रोखा नुनो मोनजोबदों। नोंथांमोना थाम्बनेलखौ नुनाय लोगो लोगोनो फरायनानै सिनायनानै मोनो। बेफोरबायदि थाम्बनेलखौ क्रियेट खालामनो थिनदों। आरो बेफोरबायदि थाम्बनेल बानायालासिनो बबेबा बेकग्राउन्ड नोंथांनि फट'आनो जा बा बेकग्राउन्डआनो जा, ओमफ्राय बे बेकग्राउन्डनि कालारजोंनो नोंथाङा जुदि नोंथांनि टाइटेलखौ होबाय बा थाम्बनेलाव जेनेबा मानि थाखाय मानि सोमोन्दै भिडिअ बानायदों बिनि सोमोन्दै जेनेबा नोंथाङा लिरगोन थाम्बनेलाव। स' बे लिरनायनि हेन्डराइटिंनि कालार्स ओमफ्राय फन्ट ओमफ्राय नोंथांनि बेकग्राउन्ड थाम्बनेलनि बेकग्राउन्ड बेयाव डिपेन्ड खालामो। स' बेकग्राउन्डनि हिसाबै नोंथाङा जेनेबा ब्लेक नोंथाङा दङब्ला बा नोंथाङा येल्ल' बा वाइट होनो हागोन, जेरावनोखि जों नुनाय लोगो लोगो सिनायखायो आं मा लिरदों आंनि थाम्बनेलाव। बेफोरबायदिनो नोंथाङा बेफोरबायदि थाम्बनेलखौ क्रियेट खालामनानै भिडिअआव नोंथाङा बेफोरबायदि थाम्बनेल होनांगौ होनना बुंदों, जेरावनोखि जोंना थाम्बनेलखौ नुनाय लोगो लोगोनो नोंथांनि भिडिअखौ नायथारगोन, क्लिक खालामथारगोन आरोखि। अके, बेनिफ्राय आं साइन खालामबाय। ओमफ्राय stand out next to other thumbnails, बेयाव जेनेबा गासैबो भिडिअसनि आंनि नोंथांनि हिसाबै नोंथांनिया मा केटेगरिनि आरो नोंथांनियाव बेफोरबायदि आपडेट फैदोंब्ला नोंथांनाव गुबुन गुबुन चेनेलनि थाम्बनेल्स फैनो हागौ। बेयाव गासैबो गुबुननि गोजा, नाथाय मोनसेल' दङ आंना गेजेराव दङ, आंनि थाम्बनेला बेयाव गेजेराव दङ मोनसे। बेयाव माने गोबाङानो गोबां चेनेल्सनि थाम्बनेलफ्रा बेयाव गासिबो होजोबदों, मानो होनबा बेफोरनि थाम्बनेला रोखा थिग, बिनि गेजेराव आंनि थाम्बनेलाबो बिसोरजों मेट्च जाफादों। माने नैबे मोनसे थाम्बनेला आंना जोबोद मोजां जादों, जेरावनोखि डाइरेक्ट सिनायखादों जे आसाम डाइरेक्ट रिक्रुइटमेन्ट ग्रेड 3 आरो ग्रेड 4नि सोमोन्दै आं भिडिअ मोनसे बानायदोंमोन, जेरावनोखि बे थाम्बनेला जोबोद मोजां जादों। आरो बेफोरबायदिनो थाम्बनेलखौ माने जोङो गुबुन भिडिअआवबो बानायनांगौ आरोखि। स' बेफोरबायदि गासैबो भिउसआ बे थाम्बनेलनि दारैसो फैजोबो लोगोफोर। बिनिफ्राय आं नेक्स्ट आं खालामबाय। ओमफ्राय बे एलवेज रिमेम्बार टु, बेयाव नोंथांखौ माखासे टिप्स होनाय जादों। Find your style, familiar colours, face and fonts help viewers return to your channel. जुदि नोंथाङा कालार्स, फननि कालार्स आरो बेफोरखौ मेट्च खालामनाय जुदि लिरोब्ला, फेस नोंथांनि जिथु जुदि नोंथाङा फट' आपल'ड खालामोबा नोंथांनि फेस माने क्लियार जानांगोन, ओमफ्राय जेबो ब्लार जानो मोननाय नङा थाम्बनेलाव। ओमफ्राय एन्ड फन्ट्स हेल्प, आरो नोंथांनि फन्ट्स जिथु लेटारनि स्टाइल, लिरनायनि स्टाइल बोब्रेलाबायनाय बा माबा बेफोरबायदि स्टाइल, जुदि बेफोरबायदि खालामनानै नोंथाङा थाम्बनेलखौ मोजाङै मेचिं खालामना हगारोब्ला बे भिउवार्सफ्रा नोंथांनि चेनेलाव बारे बारे फैबाय थागोन, नोंथांनि भिडिअसखौ बारे बारे नायबाय थागोन, बिनिफ्राय नोंथाङा भिउस मोनगोन। Keep it simple, both colours and designs are but too much is overwhelming. So बेयाव बुंदों जे नोंथांनि जिथु इम'जि बायदिसिना बे लेटारनि हिसाबै जेनेबा नोंथाङा मा लिरदों, बेयाव लिरनायाव जेनेबा दुखुनि मोनसे थाम्बनेल बानायदों नोंथाङा। स' दुखुआव नोंथाङा इम'जिखौ नोंथाङा माखौ होनांगौ बेफोरबायदि माने नोंथांनिखौ बेखौबो खिन्थानाय जादों। ओमफ्राय बेयाव टारगेट इउर अडियेन्स होनदों, match design to your viewers preference and familiarity with you. नोंथाङा जेब्लायबो टारगेट खालामनांगौ अडियेन्सखौ, माने नोंथाङा नोंथांनि बबे भिडिअखौ अडियेन्सफोरा बांसिन मोजां मोनो, माबायदि भिडिअखौ नोंथांनि भिडिअखौ अडियेन्सआ बांसिन नायो, बेनि हिसाबै नोंथाङा भिडिअखौ बानायनांगौ। ओंखायनो टारगेट खालामनांगौ नोंथांनि बबे भिडिअआव बांसिन भिउस फैदों, बबे भिडिअआव बांसिन भिउस फैदों, बबे भिडिअ माबायदि टाइपनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनो नोंथांनि भिडिअ चेनेलाव अडियेन्सआ, बे हिसाबै नोंथाङा भिडिअखौ बानायनो थिनदों आरो नोंथांखौ। अके, अब्लानो नोंथांनाव बांसिन भिउस फैगोन। बेनिफ्राय बेयाव नोंथाङा बेयाव one more watch for more ways to boost your thumbnails, बेयाव नोंथांखौ माने माखासे सार्चबो खालामना होदों। ओमफ्राय टाइटेल्स थाम्बनेल्स, नोंथाङा जुदि थाम्बनेलजों लोगोसे टाइटेल्सबो होनो हायो। ओमफ्राय टाइटेल्स थाम्बनेल्स नोंथाङा सार्च खालामनानै नोंथाङा हानायमानिखौ थाम्बनेल आरो दा बबे माने ट्रेन्डिं जागासिनो, बबे थाम्बनेलाव मा नोंथांनि बबे ट्रेन्डिं टपिकनि सायाव नोंथाङा भिडिअ बानायोब्ला बे भिडिअ बानायनायजों लोगोसे नोंथाङा थाम्बनेलखौबो होनांगोन, नङाबा भिडिअआ ओरैनो भाइरेल जाया, थाम्बनेलनि थाखायसो जागोन। स' नोंथाङा बे बबेबा ट्रेन्डिं टपिकनि सायाव नोंथाङा भिडिअ बानायदों, ओमफ्राय जुदि नोंथाङा जेबो आइडिया मोनाखैब्ला नोंथाङा सार्च खालामनानै गुगोलनिफ्राय बा माबानिफ्राय सार्च खालामनानै नोंथाङा बिनि मेन किवर्डखौ नोंथाङा थाम्बनेलाव होनांगोन आरोखि, बा टाइटेलावबो होनो हायो बेफोरबायदि आरोखि। बबे ट्रेन्डिं जादों बेखौ नोंथाङा गुगोलाव सार्च खालामनानै बिनि माखासे किवर्ड नोंथाङा मोननाय जागोन। बे किवर्डखौ नोंथाङा नोंथांनि थाम्बनेल आरो नोंथांनि डिसक्रिपसन, नोंथांनि टाइटेलाव होनांगोन, अब्ला नोंथांनि बै भिडिअआ माने भाइरेल जागोन आरो लोगोसे नोंथांनि गुबुन भाइरेल जायै भिडिअआबो भाइरेल जाफालांगोन। अके लोगोफोर, स' बेफोरबायदि टिप्सखौ नोंथांनि वाइटी स्टुडिअ'आव नोंथाङा बेफोरबायदि आपडेट फैदोंबा नोंथाङाबो चेक खालामनानै ला। बिनिफ्राय हानायमानिखौ थाम्बनेलखौ मोजाङै इमप्रुभ खालाम। आरो गोबाङानो माने भिउस फैयाखै होनना सानो, नोंथांनि भिडिअआ जिखियानो जाया मानो थाम्बनेलखौ इमप्रुभ खालाम लोगोफोर। थाम्बनेल मेन जोंना थाम्बनेल, बेयाव थाम्बनेलखौ मोजाङै क्रियेट खालामनानै होनो हायोब्ला भिउसआबो फैगोन। अके लोगोफोर, अब्ला नोंथाङा एसेबाबो बुजिबाय जानांगौ। अके, भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालाम, चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बेलनि अल नटिफिकेसन खालामनानै जाहाथे बेफोरबायदि इनफरमेटिभ भिडिअ नायबाय थानो नोंथांमोना मोनो। अब्ला भिडिअआ बेखिनियावनो, लोगो मोनगोन next video. Tata, bye bye and take care.